बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिया प्रधान मंत्री उच्चतर शिक्षा अभियान बिथांखिनि गेजेरजों 20 कोटी रांनि अनसुंथाइ मोननो हादों। रांखान्थि अनसुंथाइ मोननानै गोजोननाय फोरमायदों बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि वाइस चान्सेलर रेजिस्ट्रार आरो गासै स्टाफफोरा। गोजौ थाखोनि मान आवग्रिनो हानाय इउनिभार्सिटिफोरखौ जौगाहोनाय आरो गोजौ सोलोंथाइनि आबहावाखौ गोख्रोंसिन खालामनायनि थांखिजों मिरु सरकारजों फोसावजानाय प्रधान मंत्री उच्चतर शिक्षा अभियान सुंद'यै PM-USHA बिथांखिनि गेजेरजों हादरनि गुबुन गुबुन इउनिभार्सिटिफोरजों लोगोसे बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाबो 20 कोटी रां अनसुंथाइ मोननो हादों। हादरनि गाहाय मन्त्री नरेन्द्र मोदीआ जम्मु काश्मीराव खुंफुंनाय मोनसे हाबाफारिनि गेजेरजों गुबुन गुबुन गोबांथार बिथांखिफोरखौ बेखेवनायजों लोगोसे अनलाइन भिडिअ कनफारेन्सिंनि गेजेरजों PM-USHA बिथांखिखौबो बेखेवनानै होयो। बिथांखि बेखेवनाय हाबाफारियाव दिनै फुंबिलिनि 11 रिंगायाव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि एडमिनिस्ट्रेटिभ बिल्डिंनि कनफारेन्स हलाव भिडिअ कनफारेन्सनि गेजेरजों बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि वाइस चान्सेलर प्रदीप कुमार पत्राजों लोगोसे रेजिस्ट्रार डॉक्टर सुबुं बसुमतारी BTC सोलोंथाइ बिफाननि बिथोनगिरि जगदीश प्रसाद ब्रह्म बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि डॉक्टर सुरत नार्जारिमोनजों लोगोसे मुलुगसोलोंसालिनि बिबुंगोराफोर गासै स्टाफ आरो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि गनायथि जानाय फरायसालिमाफोरनि गोरायुंफोरा बाहागो लाफायो। हाबाफारियाव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि रेजिस्ट्रार डॉक्टर सुबुं बसुमतारीया प्रधान मंत्री उच्चतर शिक्षा अभियाननि गेजेरजों रांखान्थि अनसुंथाइ मोननायखौ गोजोननाय फोरमायो। लोगोसे आसामनि गिबि मन्त्री डॉक्टर हिमन्त बिश्व शर्मा हादरनि गाहाय मन्त्री नरेन्द्र मोदीनिसिम साबायखर जासियो। जोङो दाखालिनो खबरखौ मोनदों जे प्रधान मंत्री उच्चतर शिक्षा अभियाननि आन्दाराव बे स्किमनि आन्दाराव जोङो 20 कोटी रां मोननो हानायनि मोनसे माबा फैबाय आरो दा बे जोंनि थाखाय बिराद खुसिनि बाथ्रा। मानोना जोंहा ओरैबायदि मोनसे प्रब्लेम दङमोन बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव सर्टेज अफ क्लासरुम्स माने एकाडेमिक बिल्डिंनि खेत्रआव। ओमफ्राय जोंहा ओरैबायदि छात्रफोर फैयो बाहेरानिफ्राय हस्टेल जों होनो हायामोन। ओरैबायदि छात्रफोरना गोजान गोजाननिफ्राय फैनायफ्रा खस्थ'यै माखासे PGफ्राव थानांगौ जायोमोन, लजिंफ्राव थानांगौ जायोमोन। दा बेफोरखौ नायनानै जोङो नैबे फैसा मोननायजों नैबे 220 कोटी थाखानि गेजेर माबाजोंनो जोङो रिसार्च स्कलार आरो बे PG स्टुडेन्टफोरनि थाखाय जों गोदानै हस्टेल लुनो हागोन माने लुनायनि माबायाव जों अलरेडि जोंना प्रप'जाला बा बेखौबो मोनसे दंफाखायो। आरो स्पेसियेलि बे माबानि बेलायाव आरो रिसार्च स्कलारनि बेलायाव जों बिराद गुरुत्व होदों जाहाथे रिसार्चआ मोजाङै मोजां जानानै थांथों, बिनि छात्रफ्रा मोजाङै खालामनो हाथों जायगायावनो थानानै। बिनि थाखाय बिसोर जोङो बाहेरानिफ्राय जाय छात्रफोर फैगोन जेनेबा जोंनि खाथियाव दा बांलादेशनिफ्राय जोंनाव फरायसाफोर दङ, नेपालनिफ्राय फैनो हागोन, भुटाननिफ्रायबो फैनो हागोन, फैनायनि माबायावनो दंजोबो बिसोर दा बिसोरनि थाखाय जों बाहेरानि स्पेसियेलि द स्टुडेन्टस कामिं फ्रम दा एब्रड बाहेरानिफ्राय फैनाय छात्रफोरनि थाखाय जों बेनि थाखायबो एक्सट्रा मोनसे माबा हस्टेल लुनानै होनो हानाय खिनिखौ जोङो नैबे फैसाजों जों मेनेज खालामनो हागोन आरो स्पेसियेलि जोंना माखासे इकुइपमेन्ट्स स्पेसियेलि फर दा साइन्स स्ट्रिम्स बे साइन्स स्ट्रिमफ्रा ओरैबायदि माखासे जोंहा इकुइपमेन्ट्सनि थ्रुयै जोङो छात्रफोरनो माखासे रिसार्चनि खामानिखौ जोङो मावनो होनो हानाय नैबेखिनिया जोंहा खमथा बारा गैयामोन। दा जोङो नैबे ग्रेन्टनि गेजेरजों जोङो आसा खालामनो हायो जों माखासे जिनिसखौ लाबोनानै बिसोरनो छात्रफोरनि मोजांनि थाखाय जोङो नैबे इकुइपमेन्ट्स बा इन टार्म्स अफ मेसिनारिस माखासे जिनिसखौ जोङो कमन इन्सट्रुमेन्टेसन मोनसे बिल्डिंनि गेजेरजों इनस्टल खालामनानै जों छात्रफोरनि मोजांनि थाखाय बानायनो हासिगोन होननानै आसा खालामनो हाबाय आरो दा। बेयो जोंनि माबानिफ्राय गोजौनिफ्राय फैनाय मोनसे इन्सट्राक्सनखा। बेयो मिनिस्ट्रि अफ इडुकेसन गभर्नमेन्ट अफ इन्डिया बेनिफ्रायनो नैबे इन्सट्राक्सना फैखादों जे एफिलिएटेड कलेजेसफोरनि प्रिन्सिपालफोरखौ लेंहर, जायगानि MP MLA ओमफ्राय MCLA EMsफोरखौ लेंहरनानै नैबे कनफारेन्सआव थाहोनांगौनि मोनसे माबा जोंनाव इन्सट्राक्सन फैदों आरो दा बे इन्सट्राक्सन मथे जोङो बयनिसिमबो जोङो इनभाइटेसन हरदोंमोन। माखासेफ्रा खुब माखासे बिजि शेड्युल थानायनि थाखाय नुजाफैनो हायाखै। दा जोंनाव सासे EMआ फैनो हादों, उइलसन हासदा बिथाङा फैदों आरो बे बिथांनो आंनि गोसो सिंनिफ्राय बिराद मोजां मोनसे
साबायखर बावनो लुबैयो आरो जों जे नैबे दा नैबे माबाखौ मोन्दों दा नैबे ग्रेन्टखौ बियो थ्रु रुसा जानानै थांदों गभर्नमेन्ट अफ आसाम बाहाय जोंनि चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि मोनसे अबदान दङ कन्ट्रिबिउसन दङ बेनि स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय जोंनि इउनिभार्सिटिनि सायाव रिकमेन्डेसन हरामोनब्ला जोंना नैबे मोननायनि बारा चान्स थायामोन जिखुनु जा रुसानि थ्रुयै चिफ मिनिस्टारनि रेकमेन्डेसना थांनानै जों नैबेखौ मोननो हानायनि थाखाय आं आंनि गोसो सिंनिफ्राय आन्तरिक मोनसे धन्यबादखौ आङो जोंनि नैबे चिफ मिनिस्टार आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मानोबो आङो आंनि धन्यबादखौ जासियो आरो थिग बिदिनो दिनै जाय माबाखौ नैबे प्रजेक्ट नैबे स्किमखौ प्रधान मन्त्रि उच्चतर शिक्षा अभियाननि आन्दाराव जे माबाखौ दिनै लन्च खालामबाय प्राइम मिनिस्टार अफ इन्डिया नरेन्द्र मोदी बिथांनिनो बुंनो थाङोब्ला बे मोनसे स्किम बिराद गिदिर मोनसे स्किम आरो फर दा एडुकेसनेल इन्स्टिटिउसन देट वान अलसो माने हाइस्ट एडुकेसनेल इन्स्टिटिउसनफोरनो नैबे ग्रेन्टफोरखौ होनाय जादों दा बे ग्रेन्टफोरनि गेजेराव जोंनि नैबे मोनसे इउनिभार्सिटियाबो आसामनिफ्राय मोनथाम इउनिभार्सिटिया मोन्दों कटन इउनिभार्सिटि डिब्रुगड़ इउनिभार्सिटि आरो बड'लेण्ड इउनिभार्सिटि दा जोंनि बड'लेण्ड इउनिभार्सिटिया जे नैबे लिस्टआव हाबनो हानाया जोंनि थाखाय मोनसे देरगाथाव मोनसे जों बेखौ जों प्राउड फिल खालामनो हायो आरो जों मोजां मोनदों बेनि थाखाय बिराद खुसि मोनदों दा दिनै जों फर्मेलि जोंना प्राइम मिनिस्टारा बेखौ लन्च खालामबाय आरो बेनि गेजेरजोंनो जोङो माखासे पेपार्स माखासे खामानि फैसिगोन बेखौ जों मावनानै जोंनि मोननांगौखिनिखौ जों लाबोनानै जों मावनांगौखिनिखौ जों मावनो प्रिपेयार जानानै थाबाय आरो दा गोजोन्थों